आङो एमइ सेक्सननि एन्सार कि होदोंमोन बड' आयदानि बड' साबजेक्टनि दा बेवहाय नैबे नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय सोंथिया गोरोन्थि जालांदोंमोन। नैबेवहाय बिखा गुवारनि ओंथिया ए नाम्बार बयखौबो आंगो सानग्रा, बि नाम्बार अनसुला, सि नाम्बार थुलुंगा गोनां मानसि, डि नाम्बार गोजौनि मोनसेबो नङा। दा बेवहाय नैबे अप्सनखौ नायोबा डि नाम्बाराथ' नंखाया, सि नाम्बाराबो नंखाया। दा नैबे मोननैनि गेजेराव एआसो जागोन ना बिआसो जागोन बिदि आरो। दा सोरबा होनो बिखौ सोरबा होनो एखौ। बेनिफ्राय आंबो आंनि एन्सार कि भिडिअ'आव नैबे बिखौ होफ्लांदोंमोन, नाथाय नैबे बिआ नङा, बिनि एन्सारा नैबे एआसो जागोन। नैबे अनसुला, बे अनसुलानि ओंथिया गोसो गुवारखौसो बुजायो नोंथांमोना नायनानै ला। नोंथांमोना जुदि डाउट बाथाय बे रावखान्थि बिजाबाव दङ, बेयो रोखा रोखायैनो लिरनाय दङ। अब्ला गोसो गुवारसो बिनि अनसुलानि ओंथिया। नैबे बिखा गुवारनिया नैबे बयखौबो आंगो सानग्रा, बेसो कारेक्ट जानांगौमोन आरो। बेयो गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना सुद्रायना लादो। बिनिफ्राय नैबेवहाय बर' सात्र सन्मिलननि नेहाथारिया सोरमोन? दा बेवहायथ' नैबे जाखाया, बेबो जाखाया, बेबो जाखाया, आन्सारा बेयो आरो। बियो आं सानो बिखौ बयबो माने कारेक्ट एन्सार होदों। खिन्थु आं बे भिडिअ'खौ बे सोंथिखौ बेवहाय मानो लाबोदों नोंथांमोननि सिगाङाव? बेवहाय जुदि रुपनाथ ब्रह्मखौ होनाय मोनबा अपसनाव, रुपनाथ ब्रह्मखौ होनाय मोनब्ला अब्ला इयावबो नोंसोरना एसे खिलिमिलि ओंखारगौमोन आरो रुपनाथ ब्रह्मखौ होनाय मोनब्ला। मानोना लेखायाव नोंथांमोननो देखायनाय आङो नै ओरैजाय नैबे गांसेया मधुराम बर'नि बर' थुनलाइनि जारिमिन बिजाबनि बेयो। दा बे गांसेयाव दङ, नोंथांमोना नुदों नै स्क्रिनाव रुपनाथ ब्रह्मनि नैबेनिफ्राय फराय, नैबेनिफ्राय रुपनाथ ब्रह्मआ बर' सात्र सन्मिलननि गाहाय नेहाथारिमोन होनना बुंदों। दा अब्ला बेयाव बर' सात्र सन्मिलननि नेहाथारिया सतिश चन्द्र बसुमतारी। दा अब्ला बे मधुराम बर'नि बर' थुनलाइनि जारिमिनाव बियो रोखायै लिरनाय दं मा रुपनाथ ब्रह्मआ बर' सात्र सन्मिलननि गाहाय नेहाथारिमोन होननानै। अब्ला जुदि इयाव रुपनाथ ब्रह्म जेबो नङा, जेनेबा जोंना बे एग्जामाव गोरोन्थि जाला, बे जोंना कारेक्टआ जालांसिगोन। खिन्थु मानि थाखाय सावरायदों आं, मानोना अपसना बायसान्स उनफोराव जुदि रुपनाथ ब्रह्मखौ होफ्लाङोबा, सतिसखौबो होयोबा, रुपनाथखौबो होयोबाथाय नोंथांमोना माबेखौ सायख'गोन? आं बेखौसो साननानै बे कुइसनखौ नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो लाबोदों माने। आरो नैबेखिनियाव नैबे गांसे बिजाबाव मा लिरनाय दं नोंथांमोन नायलाय। बियो आरो मनरन्जन लाहारीनि जारिमिन नोजोराव बर' थुनलाइ। सरि दै, नैबे आं गोरोन्थि जादों। नैबे बिजाबा मानि मनरन्जन लाहारीनि, नैबेसो मधुराम बर'नि माने। बेवहाय मा दं नायलाय, बेवहाय नै बर' सात्र सन्मिलनखौ 1919 मायथाइयाव दाजेनो कटन कलेजनि फरायसा आफादनि आफादगिरि सभाराम ब्रह्म चौधुरी आरो नेहाथारि सतिश चन्द्र बसुमतारी। नै नेहाथारि सतिश चन्द्र बसुमतारी। इयाव सतिशखौ बर' सात्र सन्मिलननि नेहाथारि होननानै बुंदों। नैबेवहाय आरो रुपनाथ ब्रह्मखौ बर' सात्र सन्मिलननि गाहाय नेहाथारिमोन होननानै बुंदों। दा अब्ला बेवहाय आं बेखौ क्लियार जानो लुबैदों माने। दा बबे मोनसेया सैथोमार, सतिश चन्द्र बसुमतारी ना नैबे सोंनायासो एसे माबा जाबावनांगौमोन नामा, बेलेग टाइपनि जाबावनांगौमोन ना बिसोरो सोरबा सासेया गिबि जाजेनदोंमोन, सतिशासो गिबिमोन ना नैथि नेहाथारिमोन ना मामोन? इफोरबायदि माबा मोनसे क्लियार जायोबाथाय मोजां जायो। मानोना जों क्लियार खालामनांगोन बेखौ। नोंथांमोना जुदि बेनि सायाव खोब मोजाङै गियान दङब्ला अननानै नोंथांमोननिफ्राय आङो हेफाजाब मोनगोन होननानै आसा फारिबाय। आं बेखौ क्लियार जानो थाखाय बे सोंथिखौ लानानै फैनाय जाबाय। नेक्स्ट आं मोनसे बाथ्रा सावरायनो आरोबाव लाबोबावदों नोंथांमोननि गेजेराव। बेनो जाहैबाय मा, सोंथि फैदोंमोन 1955 मायथाइयाव दिल्लीयाव गणतन्त्र सान खालि दिल्लीयाव बर'नि मोसानायखौ दिन्थिहैनाय दैदेनगिरिया सोर होननानै सोंदोंमोन एलपिनि टेट आनजादनि एलपि कुइसन पेपाराव। 1955 मायथाइयाव
बर'नि मोसानायखौ दिल्लीयाव सोर दिन्थिहैदोंमोन होननानै दा बेबो नोंथांमोन खिलिमिलि दं माने जोंना बिजाबावनो खिलिमिलि दं बे दा बेखौ अब्ला जोङो खोब माने कनफिउसन जादों एग्जामाव जोङो खोब बेखौ सावरायनायबो नुदों मानसिफोरनि गेजेराव बबे सासेया जानांगौ होननानै सोरबा होनो रुपनाथ ब्रह्मखौ सोरबा होनो सतिश चन्द्र बसुमतारीखौ दा नैबेवहाय नोंथांमोनाबो नायनो हागोन नैबे बिजाबावबो बिदि दं नैबे गांसेयाव दङ 1955 मायथाइनि 22 जानुवारि खालि सतिश चन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव भारत गणतन्त्र सानखालि दिल्ली नोगोराव बर' ख्रिस्टि मोसानायखौ दिन्थिहैयो बेनो सतिश चन्द्रखौ सोंदो बेवहाय सतिश चन्द्रखौ सोंदो दा अब्ला आरो नैबेसे नायलाय नैबेसे नाय इयो रुपनाथ ब्रह्मनि जिउखौरां बि रुपनाथ ब्रह्मनि जिउखौरां दा बेवहाय होनो नै बिनि नाजानायाव बर' हारिमु आफादा दिल्लीयाव जानाय 1956 गणतन्त्र सान खुंनायाव बर' हारिमुनि आयदाखौ दिन्थिनो हादोंमोन दिल्लीयाव जानाय रुपनाथ ब्रह्मनि नाजानायाव दा अब्ला इयाव सतिशखौ होनदो नैबेयावहाय आरो रुपनाथखौ होनदो अबे मोनसेया सैथो नोंथांमोन अननानै क्लियार खालाम ना इयाव होनदो खिन्थु मायथाइ इयाव 1955 इयाव 1956 अब्ला 1952आवबो दिल्लीयाव दिन्थिहैदोंमोन मोसानायखौ ना 1952आवबो दिल्लीयाव मोसाहैनायखौ दिन्थिहैदोंमोन इदिबो जानांगौ ना बे बिजाबा गोरोन्थि आं एसे क्लियार जानो लुबैदों नोंथांमोन अननानै प्लिज शेयार खालाम बे भिडिअखौ आरो जाय शेयार खालामनानै जायफोर बिनि सायाव गोथौ गियान दं आबुं गियान दं क्लियार होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बेवहाय ओरैबो जोङो डाउट जायो माने बिदि नुयोबाथाय बिसो जागोन ना बिसो जागोन आरो ना खननै इबो सैथोबो जानोबो हागौ 1952आव सतिशआ लांदोंमोन 1952आव मदारामआ लांदोंमोन इदिबो जानोबो हागौ ना बिसोर सानैबो ज' लांदोंमोन बे समावथ' मदाराम रुपनाथआ नोंथांमोना नैयाव नायबा नुगोन गोजौआव रुपनाथआ मा जाना दंमोन लकसभानि सासे एमपिबो जानानै दंमोन बियो बे समाव 1952 समाव अब्ला बै एमपि जानाय समावनो बियो लानानै थांदोंमोन ना गाव एमपि जानायखाय गाव टाइम मोनैखाय बे गाव लांनानै बै सतिश चन्द्र बसुमतारीखौ दैदेननो होदोंमोन बेबायदि ना मा बेखौ जायखिजाया नोंथांमोन अननानै शेयार खालामनानै जाहाथे बियो क्लियार जानानै फैयो आरो आं बेखिनि भिडिअखौ क्लियार जानो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय अननानै साबस्क्राइब खालाम आरो जेसेबां हायो बेखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो थार बिजिरलायनानै बेनि कारेक्ट सैथोखौ दिहुननो हानाय बायदि गोजोन्थों थेंक इउ